हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे भिडिअ बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय स' बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै मोनसे सुंद' भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो स' दायो जोङो थांगासिनो दङ भैरबखुन्दआवहाय लोगोफोरजों एसे माने लोगो हमज्लायनो होननानै आरो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर बिदिनो जमा लोगो मोनलायलायिया बेनिखायनो जोङो दिनै थांगासिनो दं आरो ओमफ्राय नै बोथोराबो ओरैबायदि गरम सान्दुं गोसा आरो माने टाइमफोरानो जाहाबो रावहाबो मिलायलाया बेनिखायनो सान्दुं गोसाबाबो थांबाय ओमफ्राय ओरैनो जानाय लोंनाय एसे रेडि खालामबाय आरो फ्रुट्सफोर माने जेबो बिदिनो फिथाइ सामथाइफोरबो बारा मोनासै आरो सानडेबोमोन बेनिखायनो दुकानफोरावबो बिदिनो जों हजों मोनगोनदां होननानै लाना थाङासै बेनिखायनो माने मोनासै आरोना लामायाव मोनलांगोन सानदोंमोन ओमफ्राय एसे बिदिनो नै लोगोफोरजों इन्जय खालामबाय एसे दंफां सायाव जिरायनानै नै मालायफोरा मोनाबिलियाव आराम बेरायनो थाङोब्ला जोंना ओरैबायदि सान्दुं गोसायावनो थांनांबाय आरो माने लोगो सासेया थाब फैफिननांगौ बेनिखायनो जों सान्दुं गोसाबाबो थांबाय आरो बेलेग दिनावबो टाइम मोना बेनिखायनो सान्दुं गोसाबाबो होबाय खामथाब जोबखाबाय आरो माने अबस्था गैखाया जाखादों सान्दुं गोसायावनो आरो माने सायहाबो नागिरनानै मोनाखै जोङो ओरैनो एसे सायहायावनो थानो गोनां जादों आरो ओमफ्राय नै दैया बिथिंजाय ओरैबायदि माने दुगैथाव जाना दं आरो ना गरमाव माने जुम बाज्रुमनो गोसो जालायलायनाय जानानै दङ स्राय स्रायनो ओमफ्राय जोङो दुगैनो होननानैथ' बेबायदि रेडि जानानै थाङाखै बेनि थाखायनो दुगैनो हायासै आरो माने गरम मोननानै बिराद दैयाव बाज्रुमनो लुगैनाय आरो दुगैनो लुगैनाय स' नेक्स्ट टाइम थांबा एबार दुगैनायनिबो प्लेनिं खालामनानै थांनोसै आरोना जोङो ओमफ्राय एसे फट' लाबाय गरमजोंथ' अबस्थायानो गैखाला फट' मोनसेबो मोजां जाखांखायासै माने सान्दुं खामजोबखानाय अब्लाबो लाबाय आरो लोगोफोरजों मेम'रि हिसाबै स' थेंक इउ स' माच लोगोफोर बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय